हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि मोनसे गोदान भिडिअ बावहरनाय थाबाय आं आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै बयबो मोजां मोनोब्ला नायनानै साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर लाइक शेयार कमेन्ट खालामना हो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै जि बरिया बारखादो बिबारा साइज का गुलाबी गलती से थालिरा पूरा राबायलै दंखल बनायदो बिफा फिसा इथिं खुलिनांगोन ना होमबासो सोनो हागोन प्लासजों खेबनानै रेन्जजों फिदिंना हो दंखलनि मेकानि फैदो सबाखौ हासनसै नामाथाय गोदान लगायनो हागोन माने बेनि थाखायनो डिस्टार्ब खालामो हास' नों बेफ्राव बेफोर खामानि गैयि बुस्थुफोरखौ खामानि समाव मानसि दान दंखल बनायनो थाखाय ना रावबो हाजिराबो गैयाबा जोंना हागोन मानसि गैयाबा ओरैनो जासिगोन खोमसि सिटार हायनलाय हा हाय जि बरिया गाहायावनो थायखादो जि गोदै जाखागोन दे जानो थाखाय खुलिदो इमान बोसोर जाबाय आरो इयो खुलिथाराखै ओंखायनो मामर जाजोब्बायदां केरासिन मोननांगौमोन केरासिनबो गैयाना प्लासजों मोजां खेबना ला गितामाया अ उल्टा जादों बाबाना बिदि नङा बुस्थुखौ ओरैसो हमनांगोन ओरै ओरै नारथाबनांगोन ओरैबो नांथाबबाय आं उल्था जाबायना ओरै लाबो दंखला बारा आवाज जायासै माथो अ माने पुरा दै फैदो आरो ना बेफोरखौ सुजोबदो मोजां दुगैनो मोनाखै दिनैसो आं मोजां दै गैयिनि दुगैनो मोनाखै जेबो जायाखै थिगानो इस नमान गनाया मा जानोखा ना गुरनो थांबाय नै सिख्लाफोरा बेसां मोनो आंबो थांथारगोन र' नायानो गिनानैसो खारखागोन बायदि मोनबाय आं मा नाम मोनलाय ना ओइ मा नाम दंमोनलाय इनिया नङा मामोनलाय बे लोदोदो थानाया दैमु सेकेन्ड दैमुआ ना गुरनो थांदो दै दिनै र' बेसां मोनगोन मा अबेथि दैमाथिं आरो दैमायाव दैमाखौबो मिथिलायो ओरैनो ना गुरनो थांगोन बियो रायजोफोर दैमु ना गुरनायखौ नायदो दिनै बेसां मोनगोन नायाबो मावजि ना गोजाल'
मावजि ना गोजाल' नायाबो ना दुसुमाय ना मावजि ना होनो पानि जुता गाननानै खि ना गुरगोन ना आरो टाइगार होथार होथार निकियालाय निकि सनाया फैयासै जे निकि जोंहा ना गुरैनिसै दिनै बेसे मोनो नायलांबाय थादो लोगोफोर जेखाइबो गैया खबाइबो गैया जेखाइया गंसेल' मानसि साथाम ओमफ्राय सान्द्रि लाबाय खबाइयाबो खिथौ गैया खबाइयाबो बाल्थिंसो ओमफ्राय बाल्थिंखौ मानो खानो दिरुं लाबासै देलाय गावदां मानो दिरुं लाबासै बोरमानि दिरुंखौ खेवदो रसि बनायदो ए ना गुरग्रायानो माबायदि गुरनांगोसोनो ए जोग्रुबाबो दैमुनि ना गुरनाया जोग्रुबाबो एम्फौखौबो ला बाथोन जानो गांजेमा मोनबा हामगोलै गावदां ओं एम्फौखौबो ला नायानो गना खारबाय ना जेखाइनिफ्राय ए बोथिया ना मोनदो माथो आया मादि गनावनो गाना लाबाय आं गांजेमा मोनगोन दै हा जायोथ' जायो ला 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 एम्बु सेम्बु लाजुखा जायो ए खांख्राइबो मोनदों माथो नों हाबाखैनोबा दैयावनो ओइनै नाथुर गिदिरथार नाथुर दोंसोगारो मैया जि बुरजा नाथुर मोनखादोंमोन जाग'नो हालायलायाखै एवफ्रामना दोनना होबाय आं दिनै ओं जि बुरजा मोनदो बोराय बोराय गोसोम गोसोम नाथुर नामोन मैयाना जांग्राव जांग्राव गुर जाम्बि ला बेलाव दं नामालाय बेलाव गैया खांख्राइ फिसा फिसा खांख्राइया मासि गोसोम सोम नालाय नै खांख्रायाबो बोराय बोरायसोदां खबाइखौ सिदा बनायना ला बिखुंथिं से उदैयाव दोनना लाबाय खबाइ गोदोनाया बायगोन दै अयथि ला बिखुंथि अयदिसो जोग्रुबनांगोलाय ओइ बारलांलाय लांबाय ना हमगौमायनि एम्बुआसो इथिं गुरलांबाय था जि ना दंखायो इथिं गांजेमा मोनगोन दे हले आंसो गुरगौमोन जांग्राव जांग्रावनो अ ओइ नै इखौ सारबा जि ना मोनगोन नालाय जि ना हाबना दोङो नालाय इयाव गुरैथां जि ना हाबना दोङो नै गावदां थांलाय नायलाय ओइथि लामाथिं ओंखारलांदो बन्द' खालाम लामाखौ इखौ लामा बन्द' खालामना गुरियाव नालाय ओंखारलांगासिनो नै लामाजों नै लोगोफोर जाहा दैमु लुदुमिमोननि ना गुरनाया जाहा दैमु लोदोआ ना गुरनाया नै साम'बो खांख्राइ
ओमफ्राय नै बालाबोथिया गिदिर गिदिरथार संना जानोसै मैथा गोरलैजों मैथा गोखैजों